थारमाने आदा बंगाया आं आसरित मोनदों, बबेबा दखानाव थांदों नामा? आं नुनायावथ' थाङाखै, खिन्थु बे बेहाय नाम थानाय मानि बबेबा दलनिफ्राय जोंनाव हाबनाय जायो। बेहाय नाम थानाय मानि दा आदायाथ' खुनु पार्टि खालामाखै। दा दिनै आदाना आलदा दिनाव जानांगौमोन, आलदा दिनाव जानांगौमोन नोंना। दिनैना जाहैबाय बै आलदा पार्टिफोरनि मानसिया जोंनाव हाबनाय, नङा होमबा? दा आदाया पार्टिखौ खालामाखै, बिनि नामा बोरै थाखो, आं बेखौनो सानबाय थादों। हाबनोसै दे दे दे, होदो आर'नाइ, होदो आर'नाइ दं, आर'नाइ दं, आर'नाइ दं। दे दे दे, thank you, thank you, thank you, thank you, thank you. আৰু ইয়াৰ পিছত আছে আমাৰ শংকৰ বৰগয়াৰী। সিও বেলেগ দল নহয়, এনে আছিলে। দাদা ভাই আমাৰ লগত কাম কৰিব বুলি আহিছোঁ। আমাৰ বিটিচিৰ ডাঙৰ অফিচাৰ আছিল, বিটিচিৰ এডুকেশ্যন ডিপাৰ্টমেণ্টৰ ডাইৰেক্টৰ আছিল। मिथिबाय? बिराद मोजां मोनबाय आदा। फै ज' ज' मावनि, बयखौबो लानानै जों खामानि मावलांगोन आवगायनांगोन। Thank you, thank you, thank you. Basumatary, PMB, BJP. হয় না হয়? পলিচি মেকিং বডি, পিএমবি বডির সদস্য আছে ৰবীন বসুমতাৰী, নমুনা দে দাদা। ঠিক দं, ঠিক দं, ঠিক দं। बसुमतारी बिजनि ना हाजरगावनि। दे आदा, एकदम गोजोननाय थाबाय। एसटि मर्चा, बिजेपि। फैसा दंना गैया उनावलाय? फैसा दंना गैया? दे, বিজেপি দলৰ খ্ৰীষ্টিয়ান বোলে পইচা থকা মানুহ। দে, thank U. আমি একেলগে কাম কৰোঁ। Thank U, welcome.